Hello. Namaste. What is your name? My name is jwhwli. Wow, nice name. Nice name. Yes. Thank you, Bhana. Thank you. हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जासिहरनाय थालायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि एसे जोहोलि जानो थाखाय फैदों आरोना नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा खालामबाय थादों दायो नै आं हेयार स्ट्रेट खालामदों आरोना हेयार स्ट्रेट खालामनो फैदों उदालगुरिनिनो मोनसे पार्लारावहाय ओमफ्राय नै दायो फार्स्टनि जि मुलि होयोना बेखौहाय एप्लाइ खालामबाय थादों आरोना खालामखांसिगोनानो ओमफ्राय नै दायो खालामखालांबाय ओमफ्राय दायो बेखौहाय दोनथ'सिगोन नालाय जाजासे ओमफ्राय नै दसे थाथ'बाय थानांसिगोन ओमफ्राय खानायखौबो देग्लाय जि गोलावैनो बोगोन होननानै खानायखौबो सिनखायाखै आरोना लोगोफोर आं बांसिनानो खानायखौ गुसुं लायो नालाय खिन्थु एबारावबा जि गोसो जादों आरो आङो गोलाव लानो होननानै ओमफ्राय भिडिअ लाना होग्राबो गैया ओंखायनो हारसिंनो जि मिररावनो लागासिनो दं आरोना आङो नै लानायाबो उल्टां पाल्टां जाजोब्बाय ओमफ्राय दायो नै जानानै सुबाय आरोना फार्स्टआव जि मुलि फुनदोंमोन बेखौहाय सुनानै दायो नै आंनि हेयारखौहाय ड्राइ खालामनानै होबाय आब'मोना सानै बिथिं जि ड्राइ खालामना होदों जि मोजां मोनलायलायो आरोना खर'आव सोरबा बिदि दांनानै होबाथाय ओमफ्राय खानायानो अबस्था गैलामोन आरोना लोगोफोर आंना खानाया ओरैबायदि गाज्रि जाबायमोन ओमफ्य बोथ'आ सानदोंमोन होनबाबो नै उपाय गैया फार्स्टनि मुलि होखांनानै नै माबायदि नुखो खानायाथ' ओरैबायदि गिदिर खारना आंना दांग्रानो ओमफ्राय नै कालार सिगाङावनो लानायमोन आरोना ओमफ्राय दा कालारखौ नुलायलायबावदों ओमफ्राय दायो नै बोहांदों आरोना दायो खानायखौहाय मुलि हारि लाखांजोबनानै नै उखुन्दै खुफुंलायनाय बेबायदि गरम खानाय बोबाय थाबा खर'आ मा मोजां जागोन नालाय लोगोफोर एसां गुदुंजोंनो बोयो मिथिसेयावबो जाने बुजि होनना बुंनांसिगोन आरो उपाय गैया स्टाइल खालामनो देलायनो लुगैनानै हिन्जावफोरा सिख्लाफोरा जिखुनु जाया सिख्लाफोरल' नङा दानियाथ' बुरैफ्रानो जा सिख्लाफ्रानो जा जिखुनु जाया हिन्जावफोरानो आरोना गासिबो बोजोबो खानायखौथ' फाइनालि जाहां आरोना नै जाथारसिगोन एसेल'थारसै आरोना माला जागोन मोनजोब्बाय आङो ओमफ्राय दलद मुर्ति बायदि थाबाय थानाङो नालाय ओंखायनो ओमफ्राय नै जाफ्रामबाय आरोना दायो ओमफ्राय नै आंनि खानाय गोरलैखौ नायदो आरोना आं बे बिहिरा ओरैबायदि गसंख्रांलायनाय जाखायो सिराम लायाबाथ' जास्राखाया आरोना ओरैबायदि थिया जालायलायखायो देनजारस्रा खानायानो जि गोराखा नालाय ओमफ्राय नै दायो नायदो लोगोफोर माबायदि नुखो जाबाय आरोना बोखांबाय दायो खानायखौहाय नै आंनि फाइनाल लुक आरोना बे स्ट्रेटनिंनि नै नायदो लोगोफोर खानायखौथ' जि गोलाव लानो होनना लाखादों खिन्थु आं बेनिख्रुइ गोलावसिन लानो लुगैबावनायमोन आरो दा साननैसो ओरैबायदि जोहोलि जाथ'नोसै लोगोफोर नै टेम्परारि खानायखौ लानानै आरोना दुगि जाथ'नोसै ओमफ्राय दायो नै खानाय स्ट्रेट खालामखांनानै दायो सेकेन्ड जि होयोना निउट्रेलाइजार बेखौहाय होनानै दोनथ'लायबाय दा बेखौ सुखांबानो एबारावहाय थांनो मोनसिगोन आरो नै दायो सुबायबो आरोना दसे दोनथ'नानै फाइनालि आंना प्रसेसा जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय नै दायो ड्राइ खालामलायबाय ड्रायारजोंहाय ओमफ्रायो जास्राबाय नै दायो नायदो आरोना लोगोफोरा माबायदि नुदों अबसे मोजां नुनोनो स्ट्रेट खालामखादों नालाय नै दाथ' मोजांखौनो नुथ'खागोन नङा होनबा दा उनावहाय ओंखारबासो नायदो आरोना दाथ' ओरैबायदि हेप्पि आरोना जोहोलि जाथ'नो मोनसिगोन नालाय साननैसो मालायफोरा गावबा गाव नेचारेलखौ लानानै जायोबा आंना नै फैसा गारनानै उपाय गैया एसे माबा देलायनो गोनां जायो आरोना लोगोफोरनि फाइनालि नै लोगोफोर जास्राबाय आरोना दायो नोंथांमोनाबो नायनो हागोन नै माबायदि नै नायदो आरो लोगोफोर आंनि गोलाव खानायखौहाय माबायदि नुगोन नोंथांमोनहा मोजां बोदों आरोना आं मोजां मोनदों आब'आ बिराद मोजां बोना होदों आरोना नै कालाराबो सिगाङावनो लाखानायमोन आरो बेनो खाराखै आंहा लाफिनलायनांला जि जोहोलि मोनना लाबाय आरोना गावखौनो खानाय जायफोरा बोयो मिथिगोन ना लोगोफोर खानाय बोग्रानाव जि गावखौनो गाव जोहोलिनो जि खानायखौ दांनो मोजां मोनसिबाय थाथ'सिगोन दा आयनाथ' नुथिनो हाखायासै लोगोफोर नै आयना नुबाथाय फट' लानाय आरो दाथ' खानाय स्ट्रेट खालामनायजों मानायजों गावखौनो गावनि खानायखौनो जि ओमफ्राय नै लास्टनि पार्लार मालिकजों एसे सेल्फि लाबाय आरो नैबे आब'आनो बोयो व्हाइट कालार गाननाया बेनि आरोना इसोरनो बोनाय आरोना बिसोर सानैजोंनो ओमफ्राय नै मोनालायबाय लोगोफोर मोनानानै आंथ' न'आव थांनाय जाला आब'मोनहानावनो थालांनोसै होननानै आङो थालांबाय आरोना ओमफ्राय नै ना लानो नागिरदों दायो माइखि बाजाराव Hello. Namaste. What is your name? My name is jwhwli. Wow, nice name.
Nice name. Yes. Thank you, Buhana. Thank you. In which class do you read? I read in class KG. Wow. What is your roll number? 55. My roll number is 55. Yes. Wow. Thank you. Thank you. Bye bye. ओमफ्राय नै जोंना फिसाजोआ जि आब'नि फिसाजोआ लेखा फरायनो गावनि नागिरनायाव गावनि जि ड्रयिं खालामनायखौ आंनो देखायदों। ये pumpkin. Pumpkin. बेसां मार्क मोनखो बेयाव नोङो? आङो 10 आव 5. आरो दे बेलेग Grapes. grapes. बेयाव Are brinjal ओमफ्राय flower. brinjal and flower. आरो टिदाव ए गैया जाबाय दायो। chair. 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 Chair ना CHAIR. Chair. table. TABLE. जाबाय table. table जाबाय ना? CH ओमफ्राय EW. good. Siu. play. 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 orange. Orange. yes. ORANZ. और E. correct. हो गया orange. white. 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 black. Black. BL और A. black. AN. C. सीखे. Black. black. अभी हो गया ये listening. running. बताओ। ओ मुझे आता है। हाँ लिखो अच्छे से लिखो। RUNIN हो गया running. dustbin. डस्टबिन ऊपर। yes. रुको इसको मूसना पड़ेगा। कोई बात नहीं अभी प्रैक्टिस कर रहे हैं ना कोई बात नहीं। रुको इधर लिखेगा तो इधर साइड में ऐसे करेगा। रुको मूसते। नै ओमफ्राय लोगोफोर जोंना बिब' आथिं संबाय थादों सबायजों अमा आथिंजों आरोना नै जि गोथाव नुखाबाय लोगोफोर अमा आथिं जायैया बिराद गोबाव जाबायमोन नालाय जि जानो लुगैखाबाय माला मोनजागोन जाजोबखाबाय आरोना लोगोफोर उखैनायानो बारा जाजोब्बाय नुनानै ओंखामबो जाखायाखै नालाय ओंखायनो बांसिन जि लुगैबाय आरो नै गथा गथायैनो संखादों आरोना ओमफ्राय नै मोननाय लोगो लोगोनो जानो थाखाय रेडि खालामखाबाय लोगोफोर जि गोथाव जानोसै आरोना नै नोंथांमोना लुगैगोन नालाय ओंखायनो स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ बेसेबांखिनियावनो फोजोब्बाय आरोना।